प्रमद बर'नि इउपिपिएल दैदेननाय नैबे सरकारनि बबेबा मोनसे जायगायाव गेस्ट हाउस लुदों नामा 10टा कलेजा जाबाय होननानै 10टा कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे मोनफा मोनफा जालांबाय थादों नैबेलाय जायाखै होनबा बेलाय जायाखै होनबा बेखौ मोनाखै होनबा जों बेबादि जों फोरमान होनो हागौ बिजेपिआव जेबो गैया बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायलायबाय थानो मालाबा बायो जोंनि नैबे भारत हादराव थानाय बा जोंनि जायगायाव थानाय बेबादि मानसिया बेबादि बेदर गेसाव जाया बेदर गेसावजों रुजुदों माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा गावखौसो रुजुनानै लानाय बादि जादों गावसो बेदर गेसाव जेबो गैया इउपिपिएलआव मैयासो फैदों बेयो गोदोआवथ' बिपिएफनिफ्रायनो मा होनना बुंगोन जानाय सोलिनाय बिपिएफनिफ्रायनो बिथाङा कन्ट्रेक्टर जानाय बिपिएफनिफ्रायनो बिथाङा थाखा फैसा मोननानै न' बां लुनोबो हागौ गाव इलेक्सन गेलेनो हालायलायनायसिम जाहैबाय बेयाव आं नोंथां साफ्रोममोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो बे बिजोंनि गेजेराव गिबियावनो नोंथांमोननोबो बोसोर गोदान फैगासिनो दं जोंहा बैसागो बोथोर बेनि हामलायनाय बावहरग्रोबाय दा नैबे बिजोंनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों मैया दाख्लैनि गेजेरावहाय राजनैतिक भाबे एसे कालार लागायलायनाय जादों सोरनिबा दोलोआव थानायखौनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिबानगिरि होननानै इउपिपिएल दोलोआव जुगदान जाबाय होननानै बिथांमोना फोसावदों जोंनिफ्राय क्लियारिफिकेसन होनो नागिरदों बे माने बे खोथाखौनो दा थांनाय बोसोरावनो जोंनिफ्राय नागारनाय आरो थांनाय बोसोरनि जुलाइमोन नामा जुलाइ बोसोरावनो जोंनि दोलोखौ नागारनाय जोंनि बिपिएफ दोलोनिनो बिथांमोना सानसे समावहाय लिडारमोन नंगौ लिडारालाय नंगौमोन जोंनि भार्गव ब्लक बिपिएफखौबो सानसे समाव नेहाथारि गाहाय नेहाथारि जानानै बिथांमोनानो दैदेनदोंमोन आरो मैया दाख्लै बय गोदानै इउपिपिएलआव जइन जानाय भब बसुमतारी बिथाङाबो जोंनि बिपिएफ दोलोआवनो दंमोन लाइमोन गांखंनि लाइमोन आफादनि मिरु आफादनि सिडब्लिउसि बिथाङा सोद्रोमामोन नाथाय बिथाङा मैया दाख्लै जा इउपिपिएलआव जइन जाबाय बिथाङा निस्सय माने बबेबा मोनसे दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जइन जादों दा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया नाथाय बिथाङा बिपिएफनि आं अमुकमोन थुमुकमोन होननानै बिथांनि बिबृतिनिफ्राय जों मिथिनानै मोनदों सोरबाया मिडियायाबो हयथ' बुंनो हागौ लिरनो हागौ बेवहाय जेबो ओंथि गैया बिथाङा बेबादि ब्लक कमिटिनि आफादगिरि नङामोन साननैसो बिथांनो एसे दायित्व होनाय जाथ'दोंमोन इनचार्ज हिसाबै बेल'सोमोन बिनोथ' बेबादि दायित्व होनानै जोङो भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंखौ जों सामलायनो थाखाय बिबान होनाय जायाखै बिथाङा साननैसोनि थाखायल' बिबानखौ रुजुदोंमोन आरो बिनि उनावहाय जोङो बिथांखौ मिरु आफादनिनो आरो गिदिरसिन बिबानावहायसो जों बिबान होनाय जादों नाथाय बे गावनि बिबानखौनो बिथाङा सामलायनो हायाखै सामलायनो हायैनि जाहोनावनो बिथाङा बिजेपि दोलोआवहाय हाबदोंमोन थांनाय बोसोरावनो बिथांमोना बिजेपि दोलोआव हाबदों बिजेपि दोलोआव हाबनानै आरो दिनै माने इउपिपिएल दोलोआव आरो गोदानै हाबबावबाय बिजेपि दोलोनिफ्रायसो बिथाङा मा बिबान दंमोन बिथाङा गावनो क्लियारिफिकेसन खालामनानैसो लानांगौमोन आं बिजेपि दोलोनिफ्राय उमुक सोद्रोमा बा नङाब्ला उमुक बिबानगिरि बेबादि होननानै बिथाङा क्लियारिफिकेसन लानांगौमोन आरो लोगोसे जायफ्रा लांदों दोलोआव जइन खालामदों बिथांमोनाबो बे बिजेपि दोलोनिफ्रायसो माने भब बसुमतारी बिथांखौ जोङो जइन जाहोदों होननानै बुंनांगौ दुर्भाग्य माने बाथ्राया बेनो जाहैबाय दिनैसिमबो बिथांमोना बिपिएफनिफ्राय दैदेनगिरि बिबानगिरि हिसाबैसो माने गावखौ फोरमायना लानाय बादि जाहैदों माब्लाबानो बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना गोजान जानानै थाखानायसो अजय बिथाङाबो मोनसे समाव बिपिएफ खालामबाय बिपिएफ खालामनानैनो गाव माखासे सम माने गाव गावनि न'खरनि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बिथाङा खालामो आरो मा जाहोनाव बिपिएफखौ गाज्रि मोननानै बिजेपि दोलोआवहाय थांबाय जोंनि खोनानायावथ' इन'भा होगोननो 10 लाख रां थाखा होगोननो होननानै बिथांखौ बिजेपि दोलोआवहाय बिजेपि दोलोआ थिसनदोंमोन नाथाय जों खोनानो मोनफिनबाय आरो जोंखौथ' बिथाङा एप्रच खालामफिनबाय अजय सिंगर बिथां माने जोंनि बारग' नेहाथारिया बिजेपिआव जेबो गैया
बेखायनो आङो BPF दोलोआवनो फैफिनसै आरो BPF दोलोआवनो बिबान लानानै माने खामानि मावनोसै जोंबो सानबाय गोदोआवनो जिहेतु माने BPF दोलोआव मोजां खामानि मावखानायखाय लिडारखाय जोंबो आरो मोनसे मोजां बिथांनो मर्यादा होबावनोसै होननानै जोंनि जिल्ला कमिटिनिनो BPF दोलोनि सिङाव थानाय आदिबासि सेल मोनसे जातिनि बे सेलनि गाहाय बिबानखौनो गाहाय नेहाथारिखौनो बिथांनो होनाय जादों नाथाय बिथाङाबो बे बिबानखौ बिथाङा रुजुनो हायाखिसै गोदोनि माने BPF दोलोनि बिबानखौ बिथाङा रुजुनो हायाखिसै दा आरो गोदानै UPPL दोलोआवहाय जइन जाबाय जोंहा बुंनांगौ मा खोथा थाबावदों बेहाय मोनसे दोलोआवनो थानो हायाखै मोनसे दोलोखौनो खामानि मावनो हायाखै आरो मोनसे दोलोनि उद्देश्य लक्ष्य बा निति आदर्शखौनो बिथाङा बजायनानै खामानि मावनो हायाखै बिथांखौ आरो जों मा बुंनांगौनि जेबो खोथायानो गैया दा बेखायनो जायफ्रा गोदानै माने UPPL दोलोआवहाय हाबदों बिथांमोना जोंनि BPF दोलोनि नंखालामोन अजय सिंगरा आगोलावनो खनसे एक्सपेल खालामजाखानाय 6 बोसोरनि थाखाय आरो नेक्स्ट बारावबो बिथाङा एक्सपेल खालामजाबाय 6 बोसोरनि थाखाय गासै बिथाङा 12 बोसोरनि थाखाय एक्सपेल जाखानाय आरो भब बसुमतारी बिथाङाबो 6 बोसोरनि थाखाय एक्सपेल जाखानाय दा जों बिथांमोननि जोंहा जइन जानायाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आरो सिन्था खालामनांगौनि खोथा गैया जोंनि सोद्रोमाबो नंखाया बिबानगिरिबो नंखाया दैदेनगिरिबो नंखाया शुभाकांक्षीबो नंखाया दा बेखायनो जोंनि खोथायानो फैला बेहाय BPFनि खोथायानो नंला सोरबा माने UPPL दोलोनिसो जानोबो हागौ सोरबा BJP दोलोनिसो जानोबो हागौ बिथांमोना गावसोरनि दोलोनि माने दैदेनगिरि बिबानगिरि बा सोरबा सोद्रोमाखौनो सोफिनासो लानाय बायदि जादों आरो दा बेखायनो जों क्लियार खालामना होबाय दाख्लै बावैसो बा मैयाफोर जायफोरखौ बिथांमोना सोदों बे जोंनि सोद्रोमाबो नंखाया BPFनि आच्छा साननैसोनि गेजेरावबो आरोबाव माने गोदोआवबो बुंदों जाय मानसिया जोंनि BPFखौ सोंखारिबाय थायो गुबुन गुबुन खोथा लाना बिथाङा मोनफ्रोमबो समावनो BPFखौ सोंखारिबाय थायो बारा गोबाव जायाखै सानथामसोनि आगोल मा होनो दाथ' EM दानि आथिखालनि EM राकेश ब्रह्म बिथाङा जोंनि BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बारग' माने BDCनि चिफ बिथाङा निन्दाजों लोगोसे माने बुंनो थाङोब्ला सोंखारिदों जाय बाथ्राया अरजाथाव नङा बुंजाथाव नङा सानजाथाव नङा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों माने बेदर जाग्रा माने बेदर गेसाव जाग्रा होननानै बुंदों सोरबा मानसिया बेदर गेसाव जायो नामा बेदर गेसाव जायोब्ला थानोबो हागौ हारि बेबादि बेदर गेसाव जाग्रा जोंथ' खोनानायाव बै माने भुटानिसफ्रासो माने बेदर गेसाव जायो बबेबा हादोरनि मानसिफ्राबो जानोबो हागौ जोंनि नैबे भारत हादराव थानाय बा जोंनि जायगायाव थानाय बेबादि मानसिया बेबादि बेदर गेसाव जाया बेदर गेसावजों रुजुदों माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा गावखौसो रुजुनानै लानाय बायदि जादों गावसो बेदर गेसाव जेबो गैया UPPLआव मैयासो फैदों बेयो गोदोआवथ' BPFनिफ्रायनो मा होनना बुंगोन जानाय सोलिनाय BPFनिफ्रायनो बिथाङा कन्ट्रेक्टर जानाय BPFनिफ्रायनो बिथाङा थाखा फैसा मोननानै न' बां लुनोबो हागौ गाव इलेक्सन गेलेनो हालायलायनायसिम जाहैबाय गासैबो बिथांनि जेसेबांखिनि दं दा बेहा बुंनो हानाय केपासिटिया BPFनिफ्रायनो मोनजोबखानाय दा बेखायनो बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायज्लायबाय थानो मालाबा बायो आंथ' मालाबाबो फंसेबो बुंफेरामोन आं बिनि बाथ्राखौ आरो कम्पानिनो फानदों होनना बुंदों सोरबा माने पलिटिकेल पार्टिया कम्पेनि जायो नामा आरो बे माने पार्टि खालामोब्ला कम्पेनिजों मायाबा सोमोन्दो थायो नामा हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट बिथांमोननि बे UPPLआबो गाव हारसिङैनो इन्डिपेन्डेन्ट सोरबा कम्पेनिजों रिलेसन थाया मा PKB बिलाय प्रहलाद माने कास्टम बिक्रम दैमारि BPFआव बिथांमोनाल'सो माने लिडार नामा बिथांमोनखौ बारासो पाब्लिसिटि खालामनाय जादों माथो बिथांमोना साफा विंसनि दैदेनगिरि बिथांमोननोबो एफा दायित्व होनाय जादों दायित्व होनायखाय बिथांमोना खामानि मावदों खामानियालाय मा खामानि मावदोंलाय रायजो राजानि मोजांनि खामानिनि थाखायसो मावदों बिथांमोना बुंनानै होयो माखासे UPPL दोलोआ बा आथिखालाव जायफ्रा सरकार सालायबाय थादों बिथांमोनावहाय गेना गोरोन्थि जालांनाय माखासे बाथ्राफोरखौहाय बिथांमोना फोरमायनानै गेना गोरोन्थिखौ फोरमायनानै होनायाव UPPL दोलोआ सरकार सालायदोंब्ला सरकार सालायग्रा दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा मोजां जुदि सामलायनानै मोजां सरकार सालायोब्ला मोजां खामानि जागोन मोजां खामानि जाहोनो थाखाय मोजां बाथ्रा बुंनायखौ मानो गाज्रि मोननांगौ
इउपिपिएल सरकारा गिनाय दं नामा बिथांमोननि सायाव जिहेतु सिंनि जि जाख'नाय बायदिसिनाफोरखौ बेरखांहोदों होननानै? थारैनो गिनाय दङ बेखायनो बिसोरो बे माने थाखि होनानै दोननो थाखाय जुजिबाय थायो सोरबा मोजां बाथ्रा बुङो बेखौ नेगेटिभ माबायाव एटिटिउडआव लायो जे मोजां बाथ्राखौ जों मोजां होननानैसो बुंनांगौ जोंफोरथ' बुंखाबायनो थायो मोजां खामानिखौ जों इउपिपिएलनि खामानिखौबो जों मोजां होननानै बुंदों जाय खामानिया मोजां बिजेपिनि खामानिया बेखौबो जों मोजां होननानै बुंदों नाथाय गाज्रिखौथ' गाज्रि होननानै बुंखानो नांगोन ना जेराव बिटिआर एकर्ड जानानै बे एकर्डनि सिङावहाय मा खामानि मावनांगौ बिबान दंमोन दिनै बिथांमोना आयेन बानायनांगोन गिबियाव फार्स्ट अफ अल एनडिबिनि समयसाया जोबनांगौमोन जायखिजाया हारिनि जेसेबांखिनि मोजां खामानिफोर बेफोर जानांगौमोन स्कुल प्रभिन्सियेलाइजफोर जानांगौमोन गामि दानख'नाय सुस्रांनायफ्रा जानांगौमोन आरो बिनिफ्राय जिहेतु बिटिआरआ मोनसे एकर्डआव माखासे दफा थानायजों लोगोसे बेयाव बे बिटिसिखौ जेरैबायदि खालामदोंमोन आयेन खालामनाय समावहाय 40टा समस्ति खालामनानै इलेक्सन गेलेनायनि मोनसे पजिशनखौ खालामना होनाय नैबे बिटिआरआबो एकर्ड जादोंमोनब्ला बिटिआरखौबो जुदि बेसेबां समस्ति खालामनो हायो बेसेबां गामि थिसननो हायो बेसेबां एरिया लानो हायो डेमार्केसन खालामखांनायनि उनाव समस्ति थिक बिभाजन खालामखांनायनि उनाव बिटिआरनि इलेक्सनखौ खालामनो हानांगौमोन दाथ' बिटिसिनिसो इलेक्सन थांनायावबो बिटिसिनि इलेक्सन आरो फैगोनावबो बिटिसिनि इलेक्सन होमब्लालाय जोंलाय बे बिटिआरनि इलेक्सना बोरै बुंनो दा बेनि थाखायनो जों बुंबाय थायो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालाम जा बुंनांगौ बाथ्रा गैया कमिसन दानानै होबाय दिनै गामि दानख'नाय सुस्रांनाय खामानिखौ माव आबुङै माव बेनिफ्राय समस्ति जिथु खालामगोन 60टा समस्ति जागोन होननानै बुंदों खालाम बेजोंनो जोङो इलेक्सन गेलेनो मोननोसो नांगौमोन दायो रन्जन दैमारिया गगोन होननानै बुङो बिथांमोननि केस बिथांमोननि समस्याफ्रा समाधान जासिगोन होननानै बुङो समाधान खालाम जानोसो नांगौ दा मोजां खामानि जायोब्ला जोङो बिपिएफआबो इउपिपिएलखौनो जों सापर्ट खालामो दरखार जायोबा इउपिपिएलआनो थाथों मोजां रोखोमै माने सालायनो हाथों खिन्थु मोजां खामानि मावाब्ला जों बुंनांगोन इउपिपिएलनि खामानि मावनाया मोजां जायाखै दिनै जा खोथा बुंदोंमोन बिथांमोना जा प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना न'खरसे साख्रि होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन नांगौ बादि जायफ्रा खस्थ' जानायमोन बै समावहाय सोमावसारनाय समाव सोरबा माने शहीद जाबाय सोरबा बुजाबाय बुख्रुबजाबाय जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननो अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन मोनसेबो खामानि जायाखिसै मोनसेबो माने जेबो माने नैबे माबायावहाय बिटिआरनि मुङाव जेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै हामग्रे इमप्लिमेन्टेसन बयबो लैहोर लैहोर इउपिपिएलआवनो जुगदान जागोन इउपिपिएल सरकारानो थाबाय थागोन दिनै मानो हाग्रामाखौ नायगिरदों मानो बिपिएफखौ नायगिरदों थांनाय गोलाव समाव बिपिएफआ मा मावदोंमोन बिनि फिथाइ आरो बिनि रिजाल्टआ दिनैसिमबो जों माने बयबो बुंनायखौ खोनायो बयबो मेगनजों नुनाय खोनायो दिनै प्रेक्टिकेलि मोनब्रै जिल्लाखौ जों खालामबाय जि माने माबाखौ बानायबाय महकुमाखौ बानायबाय इनफ्रास्ट्राक्चार जेसेबांखिनि शिक्षा अनुस्थान बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै CIT जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो फुल प्लेजेड 12B जाबाय CITआबो डिम्ड इउनिभारसिटि जाबाय बेनिफ्राय मेडिकेल कलेज फैबाय नार्सिं कलेज फैबाय केन्सार इन्स्टिट्यूट जाबाय ओमफ्राय साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्जिनियारिं कलेज बा पलिटेकनिक इस्टाब्लिश खालामनाया मोनफा मोनफा जाबाय आरो जाबावनो गोनां दंबावो जायफ्रा जाबावनो गोनां बेफोर जागोन लासै लासैहै जागोन आरो दा गोदानै डिस्ट्रिक्ट लाबोनो हाबाय बिदि मोजां बाथ्रा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय बेयावबो मेडिकेल जाबाय मोजां बाथ्रा खालाम बेबादिनो बिथांनि बे माने NITखौ मानो हायाखिसै NITआ मानो जायाखिसै स्पर्ट्स इउनिभारसिटिया मानो जायाखिसै ट्राइबेल इउनिभारसिटिया मानो जायाखिसै आरो बायदिसिना जेसेबांखिनि जानो गोनां इनस्टिट्यूशनफोर बेफोर मानो जायाखै दफायावथ' दङ गासैबो भेन्सार स्कुलफ्रा जाजोबगोन गासैबो हाई स्कुल एमइ स्कुल माने भेन्सारफ्रा जाजोबगोन कलेज जागोन कलेजआथ' थांनाय बोसोराव बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय 10टा कलेजआ जाबाय होननानै 10टा कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय जायफोर कर्मचारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय सोरबा नन टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे मोनफा मोनफा जालांबाय थादों नैबेलाय जायाखै होनबा बेलाय जायाखै होनबा बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय
10टा कलेजा जाबाय होननानै 10टा कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय जायफोर कर्मचारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय सोरबा नन टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों जुदि बिटिआरनि खामानिया जानायमोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे मोनफा मोनफा जालांबाय थादों नैबेलाय जायाखै होनबा बेलाय जायाखै होनबा बेखौ मोनाखै होनबा जों बेबादि जों फोरमान होनो हागौ फोरमान होनो हानाय दिन्थिनो हानाय बबेबा मोनसेलाबो दिनै हाग्रामाया बानायनाय बिपिएफआ बानायनाय सारा भारतआव बुंनो थाङोबा सारा भारतआव जों जेराव माने जिरायथ'नानै थाहैनानै बायदिसिना खामानिफोरखौ मावनो हायो दिल्ली बायदि जायगायाव जों मोननै जायगायाव माने गेस्ट हाउस बानायबाय सिलिगुरि माने गेस्ट हाउस लोगोसे बे माने केलकातानि गेस्ट हाउस मथा मथि वेस्ट बेंगलाव जोङो मोननै गेस्ट हाउस बानायबाय गुवाहाटियाव मोननै गेस्ट हाउस बानायबाय ओमफ्राय जायगा जायगा साब डिभिजनानो जा जायगा जायगा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावनो जा गासैयावबो जोङो गेस्ट हाउस बानायबाय प्रमद बर'नि इउपिपिएल दैदेननाय नैबे सरकारनि बबेबा मोनसे जायगायाव गेस्ट हाउस लुदों नामा जोंनो फोरमान होदो दा बेफोरनि थाखायनो जोङो दिनै बुंनो गोनां बाध्य जादों जों इउपिपिएल दोलोखौ जों सोंखारनो लुबैयाखै दोलोनि निति आदर्शआ निस्सय मोजां थागोन खिन्थु खामानि मावनायनि जिथु स्पिरिट आरो लोगोसे बेनि प्रेक्टिकेल रेशिय'आ दिनैसिम जों नुनो मोनाखै थाखा फैसा फैनायजों लोगोसे खामानि मावनायजों लोगोसे दोलोआ एक्टिभिटिस होनायजों लोगोसे रायजो राजानि मोजां मोननायजों लोगोसे जोङो दिनै जेबो फोरमान मोनाखै दा बेखायनो जों गोलावै बुंनो नागिराखै दिनैनि नैबे नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों बे साननैसोनि गेजेराव मानिजाथाव जोंनिनो इएम दावबायसा बर'आ बिथांनि दैदेननायजों भेरगाव ओनसोलावहाय माखासे सोरबा बिपिएफनि कर्मिफोरखौ लांनानै सोरबा बिजेपिनि कर्मिफोरखौ लांनानै बबेबा दोलोनि कर्मिफोरखौ लांनानै गाव गावनि दोलोआवहाय थिसनदों जोंनि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि कर्मिफ्रा जुदि गमामायैनो बिनि दोलोआवहाय थांजोबोबा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु जाय दोलोआ गमामायैनो बिपिएफ दोलोनिफ्राय जाय कर्मिया बिपिएफ दोलोनिफ्राय थांदों बेखौब्ला जोङो एसे बुंनांगौ बाथ्रा थागोन बेयाबो मा कारनावहाय थांदों नाथाय गुबुन बिजेपि दोलोनिफ्राय सोरबा उमुक दोलोनिफ्राय थांदोंब्ला बेखौलाय जोंहा बिपिएफनि मा मुं थाबावनो बेवहायलाय दा बिजेपि दोलोनि खाथारमोन भब बसुमतारिया बिजेपिनिसो खोथा ओंखारनांगौ बिजेपिनि खोथा ओंखाराखैनो बिपिएफनि खोथा ओंखारबाय दं बेहाय जों दुर्भाग्यजनक माने आयखा होदों बेबादि जानाङा पार्टिया गावबा गाव लाइनावनो लां सोलिलां मोजां रोखोमैनो सोलो मोजां खामानि मावनानै रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला बे दोलोआवनो निस्सय थागोन आरो बे दोलोजोंनो मावफुंनो हागोन फैबाय थानाय समफ्रा बयनिबो थाखाय मोजां जागोन आं बेखायनो खावलायहरबाय दा जोबनायथिं जों बिपिएफ दोलो जानानै गुबुन दोलोखौ जों सोंखारिया आरो सोंखारिनायबो नङा जों बाध्य जानानै दिनै माने प्रेस मिट होनो गोनां जादों थेंक इउ